माबायदि बुंनो नागिरदों मिथिया नाथाय आं बिथांखौ हुसियार बानि हरदों देबेरगावआव बिथाङा 100% जेननो थांगासिनो दङ देबेरगावआवबो जोंना खाम्फा बरगयारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखायै गेलेगोन आरो आं चेलेन्ज खालामो नैबे निसिमायाव बिथाङा फैफिननो गोसोब्ला दाबो फैफिननो हायो आरो बावखुंग्रियावबो फैनो गोसोबा फैनो हायो आरो खाम्फानि जानानैबो आं बिथांनो चेलेन्ज खालामदों 14 नङावबो बिथाङा फैनो हायो जोबोद गोजोननाय मोनदों बिराद गोरा मोनदों गोसोखौ साबादि बे समाव दियते सासे दैदेनगिरि दं बिथां बिपिएफनि सासे बिथां दैदेनगिरि बे बिथांजों बेसेबां बिथांजों जुजिनाया बेसेबां जागोन बिथांमोननिया 100% जों देरहागोन 100% बेयाव जोंहा जेबो गिनायबो गैया जेबो डाउट गैया जों 100% देरहागोन नंगौ 16 नंनि सिमा बियाबाव बे समाव रनजित बसुमतारीखौ बिजाथिलाय मोननाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा दोलै नोगोर बे समाव बरायनायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव रायखांनांगोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे नैथि खोलोबनि एबा नैथि पेजनि जे बिजाथि फोसावदों आरो बे फोसावनाय लोगो लोगोनो रनजित बसुमतारीखौ निसिमा बियाबाव बिजाथि महरै फोसावनाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरा जोबोदनो मोनसे हांखुरजों बरायदों रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै बे समाव बरायनायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरा निसिमा बियाबनि जाखिनि रायजो राजाफोर दं बे रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बिथां रनजित बसुमतारी बे रनजित बसुमतारीखौ बरायनायखौ नुनो मोनदों गुबुन गुबुन हारि माहारि बे हारि माहारिसाफोरनिफ्राय बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरा जोबोदनो गोजोनै फोरमायदों बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन बिटिआरनि बिथां रनजित बसुमतारी दं बिथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय नाजागोन बे समाव जिहेतु गिबि खेबनि थाखाय नैबे समाव नोंथाङा बियाबाव नोंथाङा बिसायख'थि गेलेनो थाखाय फैदों नैथि खेबनि बे बिजाथिलाय नोंथांनि मुं फारिया नैबे 16 नंनि सिमायाव गोग्लैदों बेसेबां आसाबादि गिबियाव आङो जोंनि पार्टिनि हाइकमान्ड आफादगिरि बिथां मुस्रि प्रमद बर'खौ हामबाय होनदों बिथाङा आंनि सायाव भरोसा लाखिदों आं जेसेबां पार्टिनि खामानि मावनानै सैथोजों आवगायलांदों बेखौ बिथाङा दिनै मान होनानै आंखौ मोननै बियाबाव दिनै जोंनो बिजाथि हिसाबै सायख'दों 11 नाम्बार बावखुंग्रि आरो 16 नाम्बार निसिमा ब्लकआव जायखिजाया बिथांनिसिम आंनि गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जोंनि पार्टिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसे निसिमाबासि आरो जोंनि बावखुंग्रिबासिनिसिम आंनि खुलुमनाय आरो खावलायनायखौ बुंहरबाय जेन जोंनि बर' हारि दाखांनाय आरो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लाफानानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि जा थांखि जा सिमां बड'फा इउएन ब्रह्मनि जों बेखौ फल' खालामनानै दिनै खामानि मावनो नागिरदों आरो बेनो जोंनि इउपिपिएल दोलोनि सानस्रि जिहेतु नोंथांखौ बे समाव मोननै जायगायाव जेरै 11 नं बावखुंग्रि आरो 16 नंनि सिमायाव नोंथांखौ बे समाव बिजाथि महरै गसंनानै होबाय आसाबादिया बेसेबां जिहेतु जुजिनाय जोबोद थागोन आरो मेनेजेबोला बोरै जागोन रिजाल्टआ कमप्लिटलि पजिटिभ दिनैसिम 90% जोङो देरहानानै दङ 10% थाखाय जोङो नैबे 20 सानखौ खामानि मावनो थांगासिनो दङ जोङो दिनैनि दिनाव 30नि सिटाव जिरायनो थांगासिनो दङ आउट अफ 40 जायखिजाया जोङो मोनदाइनखौबो देरहानो थाखाय नाजागासिनो दङ गतिके रायजो राजाया जोंखौ जेरै लैहोर फैनानै गासैबो जाथि जनगोष्ठीया सापर्ट खालामदों बेयो जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय पजिटिभ मोनसे साइन आरो बेनि क्रेडिटखौ जोङो मानाव गेदेर जोंनि पार्टिनि हाइकमान्ड मुस्रि प्रमद बर' बिथां इउजि ब्रह्म आरो रोनगोरा नार्जारि बिथांमोननिसिम हरनांगोन जिहेतु बेहाय निसिमा बियाबाव सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन जोंहा जेबो कन्टेस्ट गैया जदियो बेवहाय निसिमायाव बिपिएफनि आरो बावखुंग्रियावबो बिपिएफनि बिजाथिया थांनाय बाराव देरहानो हादों नाथाय देग्लायनि दिनाव रायजो राजानि जा लैहोर फैनायनि सावगारि बे सावगारिखौ नायोब्ला कन्टेस्ट गैया बेखौ जोङो हमदांनो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे नोंथांखौ नागिरबाय दं रनजित बसुमतारी फेरेंगाया बबेयाव दं खाम्फा बरगयारिया बबेयाव दं बिथांमोना खारखुमाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों मा बुंगोन बे समाव मा प्रत्याबान होगोन बिथाङा माबे रावजों माबायदि बुंनो नागिरदों मिथिया नाथाय आं बिथांखौ हुसियार बानि हरदों देबेरगावआव बिथाङा 100% जेननो थांगासिनो दङ देबेरगावआवबो जोंना खाम्फा बरगयारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखायै गेलेगोन आरो आं चेलेन्ज खालामो नैबे निसिमायाव बिथाङा फैफिननो गोसोब्ला दाबो फैफिननो हायो आरो बावखुंग्रियावबो फैनो गोसोबा फैनो हायो आरो खाम्फानि जानानैबो आं बिथांनो चेलेन्ज खालामदों 14 नङावबो बिथाङा फैनो हायो
नोंगौ बिथाङानो जादोंमोन सासे गोख्रों दैदेनगिरि जाय बिथाङा बे समाव मोननै जे बियाब जाय बावखुंग्रि आरो बे समाव बावखुंग्रि आरो बे समाव बिथाङा निसिमा बियाब बे निसिमा बियाबाव जोबोदनो मोनसे गोख्रोंथि जों बिथाङा दिनै बरायनाय आरो रेलि हाबाफारिखौ नुदों जों बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरनि रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों बेवहाय रायजो राजाफोरा जोबोदनो लोब लोब बाहागो लादों जोबोदनो मोनसे गोख्रोंथिजों बिथांखौ बरायनायखौ जों नुनो मोन्दों मोनथिनो थाखाय नाजागोन बे समाव बिथांनिफ्राय मिथिगोन माबायदि नोंथांमोना निसिमा बियाबनिनो दा बे समाव बिथां रन्जित बसुमतारीखौ बिजाथि महरै मोननो हाबाय गोसोखौ माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बिराद गोरा मोनदों गोसोखौ एसेबां आसाबादि बे समाव दियते सासे दैदेनगिरि दं बिथां बिपिएफनि सासे बिथां दैदेनगिरि बे बिथांजों बेसेबां बिथांजों जुजिनाया बेसेबां जागोन बिथांमोननिया 100% जों देरहागोन 100% बेयाव जोंहा जेबो गिनायबो गैया जेबो डाउट गैया जों 100% देरहागोन रन्जित बसुमतारीखौ मोननो हाबाय बिथांनिफ्राय लुबैनाय आरो बिथांजों बे समाव बेसेबांसो देरहानो आसाबादि दं जों जोबोद आसाबादि जों आसा खालामखादोंमोन रन्जित बसुमतारी सारखौनो मोननो थाखाय दा मोनबाय जों जथेस्थ' फोथायनाय दङ सारा जोंनि बे 6 निसिमाखौ मोनसे डेभेलप खालामगोन होननानै जों आसा दङ नोंगौ बिथाङानो जादोंमोन बे समाव निसिमानि सासे थागिबि आरो बिथाङा फोरमायथिदों दे रायजो राजाफोरनि दोलै नोगोरै बाहागो लानाय आरो बे समाव जोबोदनो मोनसे बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिखौ बे समाव लादों आरो बेजों लोगोसेनो रेलिबो हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोरनि मोखाङाव मोनसे मिनिनाय खुसि आरो रंजाथाय आरो देरहानायखौ गिबि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना दिन्थिफुंनो बे समाव नाजादों जोबोदनो मोनसे दोलै नोगोरै रायजो राजाफोरा बे समाव बरायनाय हाबाफारिखौ लादों बमा गावदों आरो जै इउपिपिएलनि आरो बेनि अनगायै रन्जित बसुमतारी बे समाव देरहासार जादों रन्जित बसुमतारी वेलकाम होननानै बिथांमोना बरायनायखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोरा बे समाव गुबुन हारि माहारिसाफोरनि बे समाव रायजो राजाफोरा होंगो दोंगो बे समाव बाहागो लादों बेम पार्टि लानानै बरायदों रायजो राजाफोरा बे समाव दोलै नोगोरै फैनानै बिथां रन्जित बसुमतारीखौ मदद होनो बरायनो थाखाय बे समाव बरायनो थाखाय फैनाय हाबाफारिखौ जों नुनो मोन्दों दोलै नोगोरै बिथांमोना फैदों रायजो राजाफोरनि दिस्य एबा नुथायखौ बे समाव दिन्थिनो थाखाय आं खावलायदों रायजो राजाफोरा बे समाव खैला मैला हाथाइनि साखाथि बे ब्लक अफिसनिफ्राय बरायनाय हाबाफारिया जाबाय थादों आरो बे समाव रायजो राजाफोरा जोबोदनो मोनसे बाहागो लादों ट्रेक्टर लानानै बे समाव बरायनायखौ नुनो मोन्दों दे रन्जित बसुमतारी वेलकाम रन्जित बसुमतारी देरहासार जागोन बायदि स्ल'गान होनानै रायजो राजाफोरा बे समाव दोलै नोगोरै बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोन्दों मोनसे गोमसारनाय मोनसे रंजाथाय हाबाफारिखौ बिथांमोना फोरमायनायखौ नुनो मोन्दों आरो रायखांनांगोन जे बिटिआरनि गेजेराव सासे दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया मोननै जे बियाब बे मोननै बियाबाव बिथाङा बे समाव बिजाथि गसंगोन एबा बे समाव गसंबाय बावखुंग्रि आरो बेनि अनगायै नैबे निसिमा बियाबाव जोबोदनो मोनसे दोलै नोगोरै बे समाव रंजाथाय बे दोलै नोगोरै रंजाथायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना नुनो मोन्दों जे गुबुन हारि माहारिसाफोरनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै फैदों बरायदों दिनै गिबि सान आरो मिथिनाय बायदिब्ला गाबोनो नमिनेसन पेपारखौ बे समाव बिथाङा गाबोनो गथायगोनखौ जों मिथिनो मोन्दों खमैबो बे समाव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों गाबोननि बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन होननानै जोङो मोनथिनो मोन्दों जोबोदनो मोनसे थासारिजों एबा दोलै नोगोरै बे समाव निसिमा बियाबनि थागिबि रायजो राजाफोरा रन्जित बसुमतारीखौ बे समाव बरायनायखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय